ब्रैथि साबा मुंख्लंफोरनि मुङाव बागेलेन्ड बडलेण्ड मार्टियार्स ट्रफिया दिनैनिफ्राय जागायबाय। अदालगुरि आरो दरं जिल्लानि सिमा ओनसोलनि मुदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थांनाय बडलेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लंजानाय साबा बिथांमोननि मुङाव बिथांमोननि मुंखौ गोजोर लाखिनायजों लोगोसे इयुन जोलै लाइमोनफ्रा देहायारि सांग्रांजों लोगोसे गेलेनाय आरो जिउ राहा लामा दानायनि थांखिजों बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुङो। गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर' बिथाङा। बादायलायनाया दिनै 19 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 8 अक्ट'बराव जोबथा बादायलायनाय जागोन होनना बानजाय आफादा फोरमायो। गिबि जागायजेननाय गेलेनाया खावख्ला सुबा हिरिम्बा क्लाब आरो जामुगुरि एफसिनि गेजेराव जायो आरो खावख्ला सुबा हिरिम्बा क्लाबा 2 आरो जामुगुरि एफसिआ 1 गल होनायजों जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादा बडलेण्ड मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै सारा बिटिसिजों लोगोसे बिटिसि बिटिआरजों लोगोसे जेराव जेराव बर' फिसाफोरा थांना थानानै दङ बेफोरावनो दिनै मुंख्लं गेदेमामोननि अबदानखौ मान होनानै आरो बिथांमोननि जे आद्रा सिमां बेखौ जाहाथे आथिखालनि इयुन जोलैया जाहाथे मावलांनो साहस मोनो बोलो मोनो जा गोसोखांथिनि थाखाय बेफोरबायदि माने फुटबल बादायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बे गोबां आफाद गुबुन आफादफोरा बे हाबाफारिखौ लाबोदों। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोननि हालामाव दखरानि सिङाव साबा मुंख्लं बिथांमोना जादों बर'नि बे सोमावसारनायावहाय आरो बिथांमोना बे साबा मुंख्लंखौ अनार होनानै देग्लाय ब्रैथि खेबनि थाखाय बिथांमोना 5 बडलेण्ड गेलेन्स मार्टियार्स ट्रफि मुंजों बे गेमखौ दिनैनिफ्राय जागायदों। दा जों एबसु हिसाबै दिनैनि थारिखआव जों गोबांथार थांखि बिथांखि लानानै खामानि मावगासिनो दङ। जों नुदों जे आथिखालनि लाइमोनफोरखौ जाय लाइमोनफोरखौ जोङो इयुनाव बर' हारि दाफुंनायनि थाखाय जोंनो मोजां न'खर बर' न'खर समाज मोननांगौनि थाखाय जिखिना जों बिबान होनो नागिरदों खिन्थु दिनैनि थारिखआव समजों मुगाजों जेबायदि बारायना थांनांगौमोन जोंनि गथ' गथायफोरा खिन्थु बेबायदि थांनायाव बबेबा खनायाव आन्दायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मानो होनब्ला दिनैनि थारिखआव जोङो नुदों आंखालानो जाथों बा जोंनि जायफोरना थाखा फैसा गोनां न'खरफोर बिमा बिफाफोर साख्रि बाख्रि गोनां खिन्थु बिथांमोननि न'खरफोराबो दिनै बिथांमोननि गथ' गथायफोरखौ बिथांमोनाबो कन्ट्रल खालामनो हानायखौ नुनो मोननाय जायाखै। खिन्थु बेबायदि जि थासारिया जाबाय थायोब्ला बेखायनो बेबायदि थासारिखौ बा बेबायदि माने जेंना जेंसिफोरखौ माने फोजोबस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा जिहेथु थांखि लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेखौनो जोङो बुंदों जे दिनै गामि समाजा न'खरा जुदि गथ' गथायखौ बबेबा खनायाव जुदि सामलायनायाव फैमाल जादोंबा अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर होथारनांगोन। दा बेखायनो बेबायदि हाबाफारिफोरखौ लादों आरो जों मिथिनो हायो जे गेलेनायनि गेजेरजों देहा मोदोम गोसो गोख्रों जानायजों लोगोसे बे फुटबल गेमा ओरैबायदि मुंदांखा मोनसे गेलेमु जाय गेलेमुनि गेजेरजों नोङो नोंनि न'खर नोंनि रांखान्थि नोंनि मान सन्मान बिनि गेजेरजों मोननो हायो। दा बेखायनो जों एसेबां मोजां मोनसे गेम फुटबल गेम बुहुमनि मुंदांखा मोनसे गेम बे गेमजोंबो बर' जाथिया बर' फिसाफोरा आगोलनिफ्रायनो जरित जाबोनानै दिनै इन्टारनेसनेल नेसनेल माने स्टेट लेभेलावहा गोबां माने मोजां जाखांफु गेलेगिरिफोरा माने गेलेबाय थानायखौ नुदों आरो बे गेलेनायजोंनो गेजेरजों बिथांमोना साख्रि बाख्रि मोननो हादों गोबां माने सा सुबिदाखौ मोननो हादों। दा बेखायनो देहायारि बिथिङावनो जा साननाय हनायाव बिथिङावनो जा फारफ्रोमबो जिहेथु बर' हारिया गोख्रों बर' फिसाफोरा गोख्रों जाहाथे बे दिगखौ जों नोजोर होनानै एबसुआ गावनि बिथिंनिफ्राय माबा मोनसे आरो राहा लाबावनानै जों थुलुंगा होनो थाखाय खामानि मावदों। दा जोङो गाहायै जों लाइमोनफोरखौ टारगेट खालामनायनि बाथ्राखौ आं दानि बुंदों। दा जोङो बेबायदिनो सोलोंथाइ रांखान्थि समाज बिथिं गासैबो बिथिङाव जोङो जौगाखांनांगौबा जोंनि लाइमोन बिथांमोना गोख्रों जानांगोन आरो जोंनि बिमा बिफा जोंनि समाज सिबियारि जोंनि मेलेमजिबि बिथांमोनाबो गावसोरनि जि बिफाव रल जिखौ आसा खालामनानै थायो जों एबसुआ बर' समाजा बेखौ बिथांमोनाबो प्ले खालामनांगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो दिनै मोदैबारि दखरा एबसुआ जाबायदि मोनसे माने हाबाफारिखौ लादों खोब बाख्नायथाव हाबाफारि जादों। मोदैबारिया जाबाय उदालगुरि जिल्लानि बे माने सिमना ओनसोलाव थानाय मंगलदैनि साखाथियाव थानाय मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल होननानै बुंनांगोन। थेवब्लाबो बिथांमोननि जि माने रायजो राजाफोरनि गोहो बोलो गोसोनि जे सान्थाय बेयो खुनु दिना खम जाबोआखै बर' जाथि सिबिनायावहा जों नुनो मोनो 1989 जेब्ला जों बर'नि मैखोम आन्दलना जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि भलुन्टियार्स फर्स बिथांमोननि दैदेननायावहा बै समावहा गहपुर मोदैबारि खैराबारि नलबारि जाय ओनसोलाव मस्ट माने भिक्टिमाइज जानाय एरिया हिसाबै जोङो मोननो हायो। आरो बिथांमोना दिनै
बेखौनो मोनसे थुलुंगा हिसाबै लानानै दिनै बे ओनसोलावहा जुजिनानै दिनै बर'नि अस्तित्वखौ लाखिदों आरो बिथांमोननि जे साननाय हनाय बियो खोब गोख्रों दा बेखायनो जों उन्दै एबसु हिसाबै जेरावनो थायाथों मानो बर' फिसाफोरा बुहुमनि खना खनला जाहाथे जोंनि जातीय अस्तित्वखौ जोङो लाखिनो हायो आरो दिनैनि जोङो जेनेरेसना एबसु खालामबाय थानाय जोङो जिखिनि सोद्रोमा दङ जों बेखौनो दिनै सान हर जि हायो जोङो मावगासिनो दङ आरो मोनसे खोथाखौ जों नोजोर होनोबा नुनो हायो दिनै जोङो संग्रामनि गेजेरजों मोनथाम सुक्ति जाबाय मोनथाम सुक्तिजों जोङो थोजासे मोनाखैब्लाबो एसे एनै जोङो गोबां माने जौगागायखौनो होनना बुंनो हागौ थेवब्लाबो स्पर्ट्स बिथिङाव जाबायदि जोङो जौगानायनि थाखाय सरकारनिफ्राय बिफाव लानांगौ बेखौ जोङो नुनो मोनाखै दा बेखायनो बे मोदैबारि ओनसोलावबो जाहाथे आथिखालनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलिबाय थानाय जे सरकार बिथाङा जाहाथे नायफिनहरो जाहाथे स्टेडियाम बा इनफ्रास्ट्राकचार बे खामानिखौ जाहाथे मावफुंनानै होयो दा बेखौ आं साबायखर बावदों मानोना जोंबो आसा खालामो दुर्गा बर' हलिचरन नार्जारि मोनबिर बसुमतारिमोन बायदि जमुना बर' अंकुसिता बर' सन्जय बर' बिथांमोन बायदि हिमा दास माने बिथांमोन बायदि गेलेगिरिफोरखौ जोंनि ओनसोलनिफ्रायबो जों प्रडाक्ट खालामनो हागोन बेबायदि बेबस्थाफोरखौ सरकारनिफ्रायबो एसे जुदि लायोब्ला आरो जोंनि जि दल संगठनफोरनि माने नाजानाय बेयो माब्लाबा फैमाल थांनाय नङा होननानै आं सानो दिनै 19 सेप्तेम्बर मदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ब्रैथि साबा मुंख्लंफोरनि मुङाव जों गेलेनाय फुटबल गेलेनाय बादायलायनाय होनाय जादों जाहाथे बे गेलेनाय फुटबल होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि जाफोर गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ जों गेलेनो थाखाय जा थुलुंगा होनाय हाबाफारि बेयो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गासैबो जायफ्रानोखि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जों गेलेनो थाखाय सुबिदा होनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गेलेनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौबो जों फुटबल गेलेनायखौ दिन्थिनायनि थाखाय जों हाबाफारि लानाय जादों बर'लेण्ड सोमावसारनायाव जिहेतु नोंथांमोननि ओनसोलनिफ्रायबो साबाया माने जिउ गोमाबाय दा बिथांमोननि मुङावनो हयथ' नैबे मुंख्लं माने जोलुर बादायनाया जायो नङा होमबा दा बिथांमोननि मुंखौ एसे जोंहा 1989 मायथाइयाव जा बड'लेण्ड सोमावसारनाया बारानिफ्राय बारा जादोंमोन बे समाव जोंहा 15 आगस्ट सानखालि जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो साबा मुंख्लंफोरखौ जों खोमाना लानो गोनां जादों बिथांमोननि मुङा फारियै मुंख्लं जनाराम कसारि मुंख्लं अमृत बर' मुंख्लं हेमधर बर' मुंख्लं धनेस्वर बर' आरो सासे दङ पुलिसर बर' बिथांमोन साबाया जोंनि ओनसोलनिफ्राय मुंख्लं जानो गोनां जादों ओनसोल हिसाबै जोंहा मदैबारि दख'रा बर' फरायसा आफादा जोबोद फिसा रांखावरिनि थाखायबो जोंहा रांखावरि फारसेबो जोंहा एसेबां बेबायदि गोबां गैया जिहेथु ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों थुलुंगा होनाय हिसाबै जों चेम्पियननो जों 10,000 रां आरो राउन्डार्सआपनो 2,000 रां जों होनाय जागोन माब्लानिफ्राय माब्लासिम 19 तारिख दिनै 19 सेप्तेम्बर बेनिफ्राय जागायजेननानै जों 2 अक्ट'बराव आइजो बिथांमोननि थाखाय जों गेलेनाय जों हाबाफारि लादों भेरगाव आरो पानेरिनि मोननै दोलोनि गेजेराव आइजोफोरनि एक्जिबिसन जों गेम लादों आरो जोंनि जा फाइनाल गेम बे फाइनाल गेमा जोंहा 9 अक्ट'बराव जागोन बेवहाय जाया फाइनालसिम सहैनो हायो बिथांमोनखौ जों गेलेहोनाय जागोन नैबे मुंख्लंफोरनि मुं गेलेनायनि गेजेरजों मा मेसेज होनो जों बे मुंख्लंफोरनि गेलेनायनि गेजेरजों बेखौनो जोंनि मेसेज होनो सानदों जाहाथे इयुननि जोलैया जाहाथे गेलेनाय फारसे थुलुंगा मोनथों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जौ जुवा जों बुंफबनाय जोंहा गेलेनाय फारसे बारा गोसो गैयै बेबायदि जालांनायखौ जों नुनो मोनदों जाहाथे जोङो गासैबो जोंनि ओनसोलनि जायफोरानोखि गेलेनो मोजां मोनग्रा बा सेंग्रा सिख्लाफोर दं जाहाथे बिथांमोना गेलेनो थाखाय थुलुंगा मोनो बेनि थाखाय जों बिथांमोनखौ गासैखौबो बाहागो लानो थाखाय जों खावलायगोन लोगोसे गेलेनायनि गेजेरजों जे सासे सुबुङा देरहासार जानो हायो बा गावनि जिउआव थांना थानायनि मोनसे राहा मोननो हायो बेनि थाखाय जों बे गेलेनायखौ जों सिगांनिफ्रायबो जागायजेनदोंमोन जों दासिमबो बे गेलेनायखौ जों लांबाय थादों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन
बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंका एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।